हेलो लोगोफोर बरायबाय बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा बिग आपडेट सफैदों नोंथांमोननि साख्रिनि पोस्टनि बागै आरो लोगोसे नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ दा बारायबाय राङा बारायसिगोन आरो बेयाव बेसेबां बारायगोन जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो आसाम पुलिस आसाम केन्डिडेट्स ADRE बेनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोनग्राफोर नोंथांमोना भिडिअ नुनो हायो स' लोगोफोर जाय नोंथांमोना बडो जब इनफो यूट्यूब चेनेलखौ गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आरो राङारि अनसुंथाइनि बागै जेब्लायबो आपडेट मोननो हागोन दा जोङो ADRE नि अफिशियेल साइटआव फैबाय सेबायाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो Gr.3 आरो Gr.4 जों बेखौ नायग्रोगोन दा बेसेबां पोस्टआ फैखो आसाम स्टेटआव एबा नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ 35,000 पोस्टनि आन्दाराव जों बेखौ अफिशियेल मोनसे आपडेट लाना फैदों जेराव नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हागोन स' बिदिब्ला बेनि एग्जामा माब्ला जागोन गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ आरो बे एग्जामा लेट जागोन मानोना दायो इलेक्सना नोंथांमोना जानो थांगासिनो दङ स' बेखायनो नोंथांमोननिया जाहैबाय एप्रिल आरो मेयावहाय एग्जाम जानाय नङा नाथाय आसाम पुलिसा मेयाव जागोन आसाम पुलिसा मेयावहाय फिजिकल टेस्ट जागोन बेनिफ्राय नोंथांमोना रेडि थाबानो जाबाय जायफ्रा आसाम पुलिस केन्डिडेट्स नाथाय ADRE नि एग्जामा नोंथांमोना एसे लेट जागोन जुन जुलाइआव जाहैगोन मानोना CMआ बुंखादों जुलाइआव एग्जाम खुंना खालामगोन होननानै बेखायनो गोबां टाइम दङ नोंथांमोना जुदि दासिमबो मोजां फरायाखैबा स' नोंथांमोना फरायनो हासिगोन देन बेनिफ्राय पोस्टआ फैबाय 35,000नि बारा दा बेयाव मा दंमारो जों दानिया नायनोसै मानोना आसाम स्टेटआव 1 लाखनि बारा साख्रि होगोन होनना बुंदोंमोन दा 35,000 पोस्टआ दंबावो दा बेनि गेजेराव माया दङ जों दानिया नायनोसै अफिशियेल आपडेट दा बे जाबाय जोंहा अफिशियेल आपडेट फैबाय आसाम बाजेटआव बेखौहाय डिक्लेयार खालामबाय जे 1 लाख जबनि बारा होगोन होननानै आरो बे जाखासिगोन देन बेयाव नोंथांमोना 35,910 भेकेन्सिस मोनदों आरो बिनि गेजेराव मा पोस्टआ दंमारो जों दानिया A to Z नायगोन मानोना जों मिथिनांगोन जे पोस्टआ बबेयाव दङ आरो गैया दा टटेल आसाम स्टेटआव 1,30,416 जासिगोन पोस्टआ जोबोर बुरजा जासिगोन दा बिनि गेजेराव जायफ्रा लाखि दङ मोजाङै फरायगासिनो दङ साख्रिया मोननो थांगासिनो दङ देन बिनि गेजेराव मा डिपार्टमेन्टआव साख्रि दङ आसाम पुलिसखौ लानानै जों नायनोसै दा फार्स्टआव APSC गोदान पोस्ट फैदों बेनो जाबाय 239 बेयाव मेनसन खालामखाबाय दाखालिसो ओंखारदों एप्लाइ जागासिनो दङ एन्ड फैबाय दानिया मोस्ट इम्पर्टेन्टआ जाबाय ADRE Gr.3 आव दङ 7,600 दङ एन्ड बेनिफ्राय ADRE Gr.4 आव दङ 5,000 दङ एन्ड बेनिफ्राय आसाम स्टेट नोंथांमोननि पुलिसआव बेयाव आसाम पुलिसआव 6,167 जाबाय कनस्टेबलनिफ्राय लानानै SI लेभेलसिम आसाम पुलिसआव गोदान साख्रि ओंखारगासिनो दङ पोस्टआ बेखायनो 6,000नि बारा जाबाय एन्ड बेनिफ्राय मेडिकेल एन्ड हेल्थआव नोंथांमोना 2,500 जाबाय अके एन्ड एडुकेसनाव नोंथांमोना मोनदों 14,000नि बारा जाबाय स' गासैखौबो लानानै 35,910 भेकेन्सिस दङ खालिया दा बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जादो एग्जामा फैगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टआ रेडि खालामदो मेयावनो कन्डाक्ट जागोन इलेक्सन जोबनाय लोगो लोगो बेखायनो गेप्स थानाङा गेप्स थायोबा बानाय मोनगोन नोंथांमोना देन बेनिफ्राय नोंथांमोननि ADRE एग्जामाबो जुलाइआव जानायनि चान्सआ दंसै दा बेल' नङा साख्रिया 300नि बारा नोंथांमोना आसाम सेक्रेटारिनि आन्दारावहाय JAA पोस्ट दङ कम्पिउटार अपारेटर दङ क्लार्कआव दङ नोंथांमोना गोबां साख्रि Gr.3 लेभेलावहाय थाबैनो एप्लाइ जासिगोन दा बावैनो अफिशियेल नटिसआ रिलिज खालामसिगोन बे आपडेट फैखाबाय स' दानिया फैबाय जोबनायाव नोंथांमोननि जायनोखि ग्रुपआव दङ मेम्बारफोरनि राङारि अनसुंथाइ नोंथांमोननि मुख्यमन्त्रि स्किम ओंखारदों जेराव नोंथांमोना जायफ्रा ग्रुपनि मेम्बार सासेयावनो 10,000 मोननो थांगासिनो दङ दा बिनि फर्म साबमिटआ सोलिगासिनो दङ एबा नोंथांमोना साबमिट खालामगासिनो दङ दा बेयाव गोरोन्थि खालामनाङा गोरोन्थि जादोंबा एडिट खालाम जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना सेलेक्ट जागोन जेबो गिनांगौ गैया नाथाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे बेनि राङा बारायबाय दा बेसेबां बारायखो जों बेखौ A to Z नायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब जायफ्रा राङारि अनसुंथाइ मोनग्राफोर एबा ग्रुपआव दङ दा नोंथांमोना फार्स्ट किस्तिखौ मोनगोन 10,000 अके 10,000 मोनगोन आरो जेब्ला नोंथाङा 10,000 मोनगोन ना अब्ला बेजोंहाय खामानि मावनांगोन दा खामानि मावनानै साक्सेस जायोबा सार्भे खालामनानै अके खालामगोन बेनिफ्राय नेक्स्ट किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन अके दा बेयाव 10,000 नोंथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्रा फैबावदों टु फेसिलिटेट ए बेंक लन अफ मिनिमाम रुपिस अफ नोंथांमोना मोनदों 25,000 बेंकनिफ्राय लन मोनबावगोन बिनि गेजेराव 12,500खौहाय बेंकनो आरोबाव हरफिननांगोन स' बेहाय बुंदों 12,500खौ बेंकनो हरफिननांगोन हमना ला बेंकनिफ्राय 25,000 होसिगोन बेनिफ्राय 12,500खौहाय बेंकनो हरफिननांगोन बेखौ बेयाव मोनसे आपडेट गोदान आसाम बाजेटआव फैबावबाय एन्ड बेनिफ्राय मोनसे मोजां आपडेटआ बेनोबाव इच बेनिफिसियारि उइल गेट ए मिनिमाम अफ रुपिस 47,000 एबा नोंथांमोना 47,500 मोनबावसिगोन बाथ्रा जाबाय नोंथांनि लन बेनिफ्राय साबसिडिखौ लानानै गासै सासेयावनो 47,500 राङारि अनसुंथाइ मोनगोन बिनि गेजेराव मात्र हरफिननांगोन 12,500खौ बेंकनो हरफिननांगोन बेयाव बुंखादों इच बेनिफिसियारि उइल गेट ए मिनिमाम रुपिस नोंथांमोना मोनदों 47,500 बे रांखौ टटेल मोनहैगोन जायफ्रा ग्रुपआव दङ मेम्बारफ्रा दा बेखिनियानोसैमोन लेटेस्ट आपडेटआ आरोबाव बिनि माखासे अफिशियेल आपडेट फैबावोबा बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन।